Thank you. खुलुमबाय सालबारि बयबो मोजाङै दङना रायजोफोर गिबि गिबियावनो दिनैनि बे समाव नुजाथिफैनो हानाय गासैबो सालबारिनि रायजो राजा नोंथांमोनखौ गोदान बोसोर रंजालि बैसागुनि गोजोन हामग्लायनायखौ बावहरनाय थाबाय दायो आरो खेबसेबाव गावनिनो मेथाइ खननो नागिरदों बयबो मोसानो रेडि ना रायजोफोर आंनि सनाफोर नै राइट साइडनि सनाफोर रेडि दा दे आंबो मोसायो आंबो मोसागोन हेलो हेलो स्लाइड रिभार्ब অকমান দিব हेलो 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 ডিলে কমাব অকমান ডিলেটো কমাব हेलो
Thank you so much. भिडिअखौ नायनायनि थाखाय साबायखर गोजोन्थों